जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंहा सानजारां मडेल क्लास्टार लेभेल फेडारेशन बिनि सिङावहाय गासै जोंहा 701 न'खरनो माथाम खरि जोंहा बोरमा बेखौ 2100नि बारा बेबादि बोरमा राननाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो जोंहा नैबे क्लास्टारनि सिङावनो गासै 200 बिनि बारा न'खरनो मानि खरि अमा रानोबा 444टा अमा बेबादि राननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि नैबे सानजारां मडेल क्लास्टार लेभेल फेडारेशन बिनि सिङावहाय जोंहा सेटु पाइलट प्रजेक्ट बे पाइलट प्रजेक्टनि गेजेरजों जोंनि गोरिबनिफ्राय गोरिबसिन सुबुंफोरनो जे जोंनि भारत सरकारा बे मोजां मोनसे बिथांखि लानानै दिनै गोरिबनिफ्राय गोरिबसिन सुबुंफोरनो बेबादि राननानै होनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। बियो फार्स्ट फेज आरो बिनि उनावहाय जा सेकेन्ड फेज आरोबाव बे राननाया निसय जागोन। आं आसा आरो मिजिं खालामदों जायफ्रा बे अमा आरो बोरमा बेबादि मोननो हाबाय बिथांमोनहा जाहाथे मोजाङैनो जोथोन लानांगोन, मोजाङैनो बेखौ फेहेरनानै रांखान्थि आरजिनायाव निसय बिथांमोनहा बाहागोदारि जानांगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो सासे आइजोखौ जे जोंहा लाखपति महिला बानायनायनि थांखि दङ, नोजोर दङ आरो बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै बिटिआर सरकारा, आसाम सरकारा, भारत सरकारा बेखिनि बिथांखि लादों आरो बेनि गेजेरजों निस्सय जोङो एसेब्लाबो न'खरा साबखांगोन, रांखान्थि बिथिङाव बायदि बिथिङाव निस्सय जौगाखांनाय लाबोगोन आङो बेखौ मिजिं खालामदों। दा बेनि थाखायनो आङो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो आं साबायखर जासिगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो आं साबायखर जासिदों। लोगोसे बिटिआरनि जोंहा गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनोबो आं साबायखर जासिदों। आरो फैबाय थानाय समाव बेबादि बिथांखि लानानै जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि रायजो, जोंनि हादोर बेखौ जों निस्सय बुहुमनि गेजेराव सिनायथि होनो हागोन। गेरेमसा न'खर दानाय आरो समाज दानाय, रायजो दानाय, हादोर दानाय बेखिनि बिथिंखौ जोङो लांनो हागोन। दा बेनिखायनो आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो बरायनाय आं जासिबाय। गोजोन्थों।